आंना गसाइगावनिफ्राय जोंनिया फारसे थांगासिनो एकदम हाग्रा सिं सिं नायलांबाय दा लोगोफ्रा नै लामाया मोजां नङा लोगोफोर नै दिंदिङा बालाफारा मोनफैबाय सबिता इन्डियान ग्रामीण ट्राक बालाफारा पार्ट 1 बेनो गायसिमोन गारि हामा दंबावसै गोदान खुलिनाय कम्पानिया बेनो गायसिमोन बेनो कम्पानिया गोजान गायसिमोन फाग्लासो आयु हाग्रा सिं सिं फैनानै आयु लामायाव मोजां नंबावा हराव थांफ्लांबायबा गिखागोनसो सयथि जंगलबारि हाग्राबारि फाग्लासो गारि भाव दंबावसै गारि अफिस सबिता इन्डियान ग्रामीण बे ट्राक गोदान खासि नामा गोदान नङा बेनो गायसिमोन नै बालाफारा गेस कम्पानि माबाया अफिसा हाय नैबे माल माथा दोनग्रा स्ट'र नांदों थंखा बायसा माल माथा दोनग्रा ओंखामबो संजानो हाबाय बायनो दोननानै बरिया बानायदों नै थांफिनलाबाय आं दा बालाफारानिफ्राय माल गारखांनानै नै आं मोनफैलायबाय हाग्राबारि नायलांबाय थादों बिदिब्ला आं बिदिखौ
लोगोफोर नायनो हागोन आंना हाग्रा ओरैबो हाग्रा दं ओरैबो हाग्रा बिफाव बागाव हाग्रा गोबां गैया भाई गोबां गैया ओरैबो हाग्रा आरो ओरै हाग्रा ओरै हाग्रा नै बेजों सिखाव लामा दं हाग्राजोबनाय गासिबो माबाफोर खोथा फैयोबा लोगो लानानै फै हारसिंना फैबा हासानावसो गियाखै रावबा गिखांगौमोन लोगोफोर हारसिंसोनो मा खालामनो उपाय गैया गाबोन मानसि गारिफोर गाज्रि जाबोखादों
बर'नि भिडिअ बिदिनोसै मोजां मोजां